नैबे गेलागाव दुलासुब्रि बे गेवलां फोथाराव 23थि बोसोरसालिया जिथु बाथौनि जिथु जुथुमा बे गेवलां मेलाव बे खुंनाय हाबाफारियाव गावखौ बाहागो लानानै खोब मोनसे मोजां मोनदों। मानोना जों बाथौ धोरोमब्ला जों साफ्रोमबो मिथिगौ जोंनि बर' जाथिनि राव थुनलाइ हारिनि हारिमु गासिबो बे हाबनानै दङ। नंखायनो जोंनि बाथौआनो जाहाथे बर'नि गुदि धोरोम जों बेखौ साफ्रोमबो मिथिगौ। नंखायनो दिनै जोंहा बे उदालगुरि गौथुमनि सिङाव थानाय बे बाथौ बिजाबनि सिङाव थानाय जिथु माने 28टा गामिजों खुंजानाय बे मोनसे बोसोरारि जिथु जुथुमा साननैनि हाबाफारि दिनै बे जोबथा गेवलां मेल बे गेवलां मेलाव मोनसे थासारि नुदों। मानोना जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा दरफ्रोमबो गामिनिफ्राय गावनि आंगो धोरोमखौ जिथु माबायदि जालांनांगौ माबायदि थाङोब्ला जों धोरोमखौ सिबिनानै गावखौ दिनै बुहुमाव गावखौ इस्टाब्लिस खालामनो हागोन जोंनि बाथौ धोरोमखौ जों मोनसे बर'नि धोरोम हिसाबै दिनै गायसननो हागोन दिनै जों बेखौ नुनो मोनदों आरो खोब मोजां जादों। मानोना जोंनि जिथु बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि गोसो गुदुङै बे माने हाबाफारिखौ मोजाङै सामलायलांदों खोब मोजां जादों। नंखायनो आसा खालामदों दिनैनि बे जोंनि बे उदालगुरि बिजाबनि सिङाव थानाय नैबे गेलागाव माने दुलासुब्रि गामियाव खुंजानाय नैबे बाथौ धोरोमनि गासै तत्त्वफोरखौ जाहाथे बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बेरखांगोन आरो नंखायनो आं खावलायदों अखल नैबे जोंनि उदालगुरि बिजाबावल' नङा जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावल' नङा सारा बुहुमावनो आसा खालामदों जोंनि बाथौ धोरोमनि साफ्रोमबो सिबियारिफ्रा जाहाथे मोजां अनसायनानै गावनि धोरोम होननानै जाहाथे बजबना लागोन आरो बेखौ नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों साफ्रोमखौ खावलायहरगोन आरो थेंक इउ।